समाव बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो लोगोसे गावनि बेसेन गोसा समखौ आंनो होनाय मानगोनां सासे बिथांखौबो आं हाजासे हामबाय होनो लोगोसे जोंनि फेल'शिपनि दिकन बर्डनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो महिलानि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे साफ्रोमबो ख्रिस्ट' बिसासि साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो आंनि अननाय मोजां मोननाय बे फुंगोरलैनि समाव आङो साफ्रोमनोबो बावहरनाय जाबाय। हाथाइनि खेर'नि एकनिफ्राय जोङो 8सिम फरायनो बे गोजौआव दङ बेगर फोनायनि फिदिंनाय बाथ्रा जिसुनि मुङाव फरायग्रोनो। बे दिनाव जिसुआ न'निफ्राय ओंखारलांनानै सागोर जिङाव फोरोंनो जहैदोंमोन आरो गेदेर दाफाफ्रा बिनि सारगिदिं बुंफबनायखाय बियो गंसे नावआव गाखोनानै जदों आरो दाफाफ्रा सागोर जिङाव गसंदों आरो गोबां बिसयफोर रायथिनो बियो फिदिंनाय बाथ्राफोर बाहायदों। सानसेखालि सासे मानसिया बेगर फोनो ओंखारलांबाय आरो बियो फोनायाव खायसे बेगरा लामा जिङाव गोग्लैदों आरो दाउसिनफ्रा फैनानै बेफोरखौ खनजागारदों। खायसे रोजा हा गैयै अन्थाइफोरनि सायाव गोग्लैदों आरो रोजा हा रोजा गैयैखाय बेयाव थाबनो बेरखांदों नाथाय साना जेब्ला ओंखारो अब्ला खामस्रेम जानानै रोदा गैयैखाय रानलांदों। खायसे सुजाइफोरनि गेजेराव गोग्लैदों बेयावनो सुजाइफ्रा देरनानै बिफांखौ सेबथाबदों आरो खायसे हा मोजाङाव गोग्लैनानै बिथाइ थायदों खायसे 100 खायसे 60 खायसे 30 बिथाइ। आरज खालामो। गोथां गोथार बोलोगोरासिनथार अनसुला इसोर आफा प्रभु नोंखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननायजोंनो आफा जोङो बे समसिम गोथाङै दङ आफा नैबे नोंनि गोथार सानखौ आफा जोङो नोंनि अननायजों आफा जोङो मोनबाय प्रभु बे समाव आफा आङो नोंनि नैबे सिंहासनाव गसंदों आफा नोंनि गोथां बाथ्राखौ बुंनो आङो मुंबो उदाया आफा प्रभु बेनिखायनो नों बिफानाव आरज खालामदों आफा प्रभु नोंनो सिगां जानानै बुंदो प्रभु नोंनो हेल्प खालामदो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जोंनो बेबादि बुजिनो हानाय गोहो होदो नोंनि गोथां बाथ्राया जोंनि गोसोआव थाफायनाय बादि आफा जोंनि ब्रेनफोरखौ आफा नों खेवनानै होदो प्रभु हामबायसै आफा बे गुसुं आरज नों बिफानो गथायनानै नों जोंखौ पापनिफ्राय बोखांनो हाग्रा नाजारेथनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिबाय आमेन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बै समाव गोथाङै दंमोन बे समाव गोबां दाफाफोर बेजों इसोरनि बाथ्रा सोलोंनो ज' जायोमोन। बे समाव बियो जिसु ख्रिस्ट'आ बेबादि फिदिंनाय बाथ्राखौ फोरोंदोंमोन। जोङो नायलांनि 3निफ्राय 4 जोङो नायनि बेहाय मा होनदों आरो गोबां बिसयफोर रायथिनो बियो फिदिंनाय बाथ्राफोर बाहायदों। सानसेखालि सासे मानसिया बेगर फोनो ओंखारलांबाय आरो बेयाव फोनायाव खायसे बेगरा लामा जिङाव गोग्लैदों आरो दाउसिनफ्रा फैनानै बेफोरखौ खनजागारदों। जों बे ससेखौ नायग्रोनि बेहाय जोङो नायोब्ला जोङो गोबां बाथ्राफोर हाबसोनानै थानाय नुनो मोनो। जोङो जे सासे मानसि होनना बुङोबा जों बै समावहायबा जोङो बेखौनो हमनो हायो जे जिसु ख्रिस्ट'आनो बे बेगर फोग्राया दा नैबे जोंनि प्रेजेन्टआव जोङो नायोबा नुनो मोनो जाय इसोरनि बाथ्राखौ बुङो ना पालक पास्टर इभान्जेलिस्ट रेभारेन्ड जाय इसोरनि बाथ्राखौ बुङो बेखौनो नैबेहाय बे बेगर फोग्राया जोंनो बेखौनो बेहाय बुजायदों आरो बेहाय मा दङ आरो फोनायाव खायसे बेगरा लामा जिङाव गोग्लैदों होनदों। बेहाय माबोरै होनदों जेब्ला इसोरनि बाथ्राखौ पालक पास्टर एबा इसोरनि बाथ्रा बुंग्राया बुंगोन होमबा बे बुंनायाव जायनि गोसोआव जे बे इसोरनि बाथ्राया बुजिनो हायाखै मोनथियाखै खोनासंदों बियो खोनासंनाया नाथाय मा बुंदों इसोरनि बाथ्राया बेखौ बुजिनो हायैखौनो बे हा जिङाव गोग्लैनाय बे बेगरजों रुजुनाय जादों। आरो बेवहाय मा होनदों आरो दाउसिनफ्रा फैनानै बेफोरखौ खनजागारदों। बेहाय जोङो दाउसिन होनोब्ला बाइबेलाव ओरैबायदि उल्लेख खालामदों
जे दाउसेना लामा सेराव गोग्लैनाय बे बेगरखौ खनजानायानो जाहैबाय बे दाउसेनखौ सैतानजों रुजुनाय जादों। दा बे दाउसेना बे बेगर फोनाय समाव That means जों खोनासंनाय बे इसोरनि बाथ्रा खोनासंनाय समाव बे सैताना जोंनिफ्राय माबोरैहाय बे इसोरनि बाथ्राखौ सिख'नो हायो जोङो नायनो। जेब्ला इसोरनि बाथ्राखौ पालक पास्टर एबा सासे मानसिया इसोरनि बाथ्राखौ बुंगोन, बे बाथ्राखौ बुंनाय समाव जोङो जेब्ला थेनथ'यो ना, जेब्ला जोङो थेनथ'गोन होमब्ला सैताना माबोरै बेनिफ्राय सिख'नो हागोन? जोङो जेब्ला थेनथ'गोन, जोङो थेनथ'योबा जोङो बे इसोरनि बुंनाय बाथ्राखौ जोङो रावबो होनो हाया। बे थेनथ'नायावनो बियो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोङो खोनासंनो, बेबादि खोनासंनायनिफ्राय गैला, जोङो बुजिनो मोनासै। बेबादि सैताना जोंनि थेनथ' होनानै नोंखौ बे नोंनि खोनानांगौ इसोरनि बायख्यखौ खोनानांगौखौ नोंनिफ्राय सिख'नानै लाङो। बेबादिनो दाउसेनजों रुजुनानै बेखौ उल्लेख खालामदों। थेनथ'नाया मोननै रोखोम दं दे। जोङो जेब्ला इसोरनि बाथ्राखौ खोनासंगोन, बे समाव जोङो ओरै थेनथ'नानै जोङो देहेनबो खालामनो हायो आरोना। थेनथ'नानै जों बे ओरैनो जेबो नङा। जेब्ला जोङो ओरै थेनथ'नानै ओरै जालायहैबाय, गैला, बे इसोरनि मोननांगौ आशीर्बादखौ बेबादि थेनथ' होनानै सैताना जोंनिफ्राय लानानै थाङो। आरो मा खालामबा सैताना जोंनिफ्राय बे इसोरनि मोननांगौ बाथ्राखौ मा खालामबा लाना थाङो? जेब्ला जोङो गिर्जा जाफुनायाव रायज्लायगोन ना, जोङो सासेजों सासे रायज्लायगोन, होमबा जोङो सासेजों सासे रायज्लायबा जोङो इसोरनि बाथ्राया मा बुंदों जोङो ध्यान खालामनो हाया। जोङो नैबे रायज्लायनायावसो ध्यान खालामफांसै ना। जोङो बेबादिनो इसोरनिफ्राय खोनानांगौ बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो खोमानानै लायो। नै बेबादिनो सैताना जोंनिफ्राय बेबादि इसोरनि बाथ्राखौ खोनानांगौनिफ्राय बिदिनो सिख'नानै लाङो। आरो माबोरैहाय सिख'नानै लांबावो होनबा, सानहाबनाय, बियो बिराद गिदिर। सानहाबनायानो ओरैबादि, जेनेबा जोङो माबा मोनसे टेनसनाव दङबा ना, जोङो न'खरफ्राव माबा मोनसे गिदिर प्रब्लेम जाबाय, होमबा जोङो गिर्जायाव फैनोसै, इसोरनि बाथ्रा खोनासंसै आरोना। खोनासंदों, ओमफ्राय नाथाय बियो खोमाजोंल' खोनासंगासिनो ना, खोमाजोंल' खोनागासिनो, ओमफ्राय बियो टेनसनाव दङ, बियो जेबो ध्यान खालामनो हाला बे इसोरनि बाथ्राखौ। नै बेबादिनो गिर्जायाव इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायाव सैताना बेबायदिनो माखासे टेनसन बेबादिखौ लाबोनानै जोंनि बुजिनानै लानांगौ बाथ्राखौ नै इसोरा जोंनो बेबादि गोथां बाथ्राखौ होनायनिफ्राय बेबायदिनो सैताना जोंनिफ्राय सिख'नानै लाङो। बेनो जाबाय दाउसेना बे लामा सेराव गोग्लैनाय बेगरफोरखौ खनजानायनि मिनिंआ बेनो। जोङो नायलांबावनो, भार्स 5-6 जोङो नायनो। खायसे रोजा हा गैयै अन्थाइफोरनि सायाव गोग्लैदों। हा रोजा गैयैखाय बेयाव थाबनो बेरखांदों, नाथाय साना जेब्ला ओंखारो अब्ला खामख्रेम जानानै रोदा गैयैखाय रानलांदों। बेहाय मा होनदों? इसोरनि बाथ्राखौ बियो खोनासंदों आरोना, खोनासंनानै गाहाम बाथ्राखौ एकदम रंजा बाजा खोनासंबाय बियो। खोनासंदों, ओमफ्राय गोसोआव लाबायबो। नाथाय जेब्ला जोंनि जिउआव बेबायदिनो माखासे सैनांनाय, बेबायदिनो संसारनि माखासे लुबैनाय, बेबायदिनो आङो माबा लुबैदोंमोन मोनासै, नै बेबायदिनो सिन्था धारनाजों नै जोंनि इसोरनि गोथां बाथ्राखौ गोसोआव लानायखौ जोङो बावगारनानै बेबायदिनो जोङो बावगारो। बेबायदिनो जेब्ला सैनांनाया फैयो आरोना, नासयजानाया फैयो, जोङो खृष्टान जाबाय जेब्ला जोङो संसाराव बिदिनो नासयजायो। जोंखौ बाइबेलानो खिन्थाखादों, जोंखौ जननि 18-19
जोंखौ मोजाङै बुंखादों जोङो फरायनो दे जननि 15 18 19 दायो जोङो संसारा नोंसोरखौ मुगैब्ला नोंसोरो मिथि नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय होननानै नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा गावनिखौ अनगौमोन नाथाय संसारा नोंसोरनि नङा आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय बेनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो जोङो संसारनि नङैखाय जोंखौ संसारनि मानसिफोरा बिदिनो गोबां ठाट्टा होगोन बिदिनो नासयगोन नै बेबादि नासयनाय सफैयोब्ला जोंनि गोसोआ बायगोन नै बेखौनो बे जेब्ला साना ओंखारो अब्ला बे बिफाङा लह्रायलाङो होननानै जोंखौ बेजोंनो फोरोंदों आरो जोङो नायबावनि सादाव नायनि जोङो खायसे सुजाइफोरनि गेजेराव गोग्लैदों बेयावनो सुजाइफ्रा देरनानै बिफांखौ सेबथाबदों आरो खायसेहा बेखौ नायगोन सार्टखौ खायसे सुज्राइफोरनि गेजेराव गोलैदों जेब्ला इसोरनि बाथ्राखौ होदोंना इसोरनि बाथ्राखौ दा फोबाय खिथाबाय बियो सुज्राइनि गेजेराव गोलैदों होनदों सुज्राइनि गेजेराव गोलैनाया माब्रैहाय बियो गोथां बाथ्राखौ इसोरनि गोथां बाथ्राखौ खोनासंबाय नाथाय संसाराव धोनि जानो लुबैनाय बिदिनो संसारनि थाखा फैसाखौ अननाय बेबादिनि थाखाय नै इसोरनि बाथ्रा बोसोनखौ जोङो बावगारो जोङो सिगां सिखाव खावोमोन आरोना सिखाव खावोमोन ओमफ्राय गोबां रांबो मोनोमोन सिखाव खावनानै नाथाय जोङो खृष्टान जानानै जोङो बेखौ खावनो मोनलाना नाथाय खृष्टान जानानै खावनो मोनला ओमफ्राय बिदिनो गोसोखांफिनसै बियो आं गोदो हिन्दु समाव गोसोबादि खावनानै गोसोबादि सिख'नानै गोसोबादि आङो नासयनानै मानसिफोरखौ थगायनानै बेबादि थाखा फैसा बुथुमनानै आङो जानो हायोमोन नाथाय आं दा खृष्टान जानानै जानो हाला आंखौ इसोरनि बोसोना नैबादि बादा होबाय नैबेबादि साननाया जोंनियाव फैनानै जोङो सेबथाब जायो बे बेन्दोंजों बेबायदि बेन्दोंजों सेबथाब जानायाव जोङो सय बेबो रानबाय नै इसोरनि बाथ्राखौ जोङो लाखिनो हायैया नैबे बे संसारनि धोनखौ लुबैनानै बेबायदि गोदान गेदेर जानो लुबैनानै बियो बेबायदि फिथाइ थायनांगौआ फिथाइ थायनो हायै जायो गोग्लैनानै बिथाइ थायदों खायसे 100 खायसे 60 खायसे 30 बिथाइ थायदों बियो फिथाइ थायनाया मारैहाय जाहैबाय जेब्ला जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंबाय मोजां ध्यान खालामबाय जोंनि गोसोआव लाथाबबाय इसोरा जेरै थिनदों जों जेब्लायबो बेखौ गोसोखांफ्लायनानै बिनि बोसोनजों थाबायफ्लायनानै मोनफ्रोमबो बोसोनखौ जोङो फालिफ्लायनानै जोङो 100 फिथाइ थायनो हागोन आरो बे 30 60 मारै जागोन जोङो बिदिनो बोसोनखौ जोङो खोनासंबाय जोङो माखासेखौ लाबाय माखासेखौ गारबाय जोङो थावरियासै माखासेयाव बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ माखासे लाबाय माखासे गारबाय नै बेखौनो बे 30 फिथाइ आरो 60 फिथाइजों बुजायनाया बेयावनो जोङो बुजिनो हायो